मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन मोटिभेशना मा? बेयो मा जाय अरायबो नोंखौ पुश खालामगोन, जाय बार बार नोंखौ फोजाखांगोन दि बेबादि खालि बेकार जनानै थाब्ला जानाय नङा? बेयो मा जाय जोंनि सिंनि गोहोखौ फोजाखांगोन? अब्ला बेनिख्रुइ देरसिन मोटिभेशना मा? मा बेयो रां, फैसा, मोजां मोननाय, रंजानाय, मुं नामा? नङा। मुलुगाव बेनिख्रुइ देरसिन मोटिभेशन जेबो जानो हाया। बेनो जादों नोंनि सिचुएशन, नोंनि थासारि, नोंनि नखरनि थासारि। बेयो माबा मोनसे मावनो नोंखौ जेरैबादि गोहो होगोन, मुलुगाव बेबादि गोहो नोंखौ रावबो होनो हाया। फैसानि लुबैनाया नोंखौ बेबादि मावनो गोहो होनो हाया जेरैबादि फैसानि गोनांथिया नोंखौ गोहो होगोन। नोंबो गोसो जायो जानांगौ माब्लाबा माब्लाबा बायदिसिना बायनो, नाथाय फैसानि थाखाय गावनि लुबैनायखौ बावसोमनांगौ जायो। नोंबो गोसो जायोना माब्लाबा माखौबा जानो, बबेयावबा दावबायनो, बेरायनो, नाथाय थांनो थाखाय बाइक गैया आरो बाइक बायनो थाखाय फैसा गैया। जेसेबां जों सानसेयाव आरजियाखै बेनिख्रुइ बांसिन खरस खालामदों। हराव मोजाङै उन्दुलांनो हाया। उन्दुलांनायनि सिगां अरायबो गावनि फिउचारखौ साननानै खर' गुदुं जायो। माबा मोनसे जानो हागोन ना हाया? नोंनि बिमा बिफाया देहानि थैखौ दै खालामनानै सान्दुं अखा मिथियालासे खामानि मावदों, बेबो एसे फैसानि थाखाय, जेराव गावनि गथ' गथाया गोजोन खुसियै मोनजाथों। बिसोर बेसेबां मा सहायनांगौ जायो। माब्लाबा माब्लाबा खामानि मावनोबो गोसो जायाबो जानांगौ बिसोरा। मेंनाय बानाय बायदिसिना सुबुंफोरनि बायदिसिना खोथा खोनासंनांगौ, मेलेम देहा आखाइ बानाय फैयो बिसोरा, थेवबो बिसोर मावो मानोना बिसोरनि थासारिया बिखौ मावनो गोनां खालामदों। खोनासं लोगो, मानसिफोरा नोंखौ भेलु होगोन जेब्ला नोंनियाव फैसा थागोन, जेब्ला नोंनि मुं जागोन आरो नोंनि सिनायथिया नोंनि खामानिजोंसो जागोन। बेनिखायनो खामानिखौ एरैबादि माव जेराव मुं जायो आरो मुंखौ एरैबादि बानाय जेराव खोनाब्लानो सिनायो। जुदि सोरबा नोंखौ मिनियो, मुगैयो, सोंखारियो, इगनर खालामो, नोंनि खुसिखौ सेयो, अब्ला साफा मुं लानानै नोंनि गोसोआव जोंनाय रागाखौ, एनार्जिखौ गावनि जिउखौ सोलायनायाव बाहाय। बेनो समा जेराव नोंहा जेबो खोमाना लानायनि गिनाय गैया माबा मोनसे मोननो थाखाय, आरो जाय मानसिया हानिफ्राय सिखारनानै अख्रांसिम मोनहैगोन अब्ला बेनि भेलुआ बांसिन जागोन। बेनो समा लोगो जेराव नों जेखौबो मावनो हागोन, जेसेखि गिदिर गोब्राब जायाथों मानो गासैखौबो मावनो हागोन। एरैबादि आरजिना लानो हागोन नों गावनि जिउआव जेसेबांसिम मानसिफोरनि साननाया सहैया। सोलायलां समजों लोगोसे, नङाब्ला समखौ सोलायनो सोलों। लोरबांथिखौ दा सान, गासैबो थासारियावनो थांना थानो सोलों।